हा? अ, ओइ बुस्थु आं लिस्टआव दंमोन। माबा होयोना गोजां होयोना। अ, गोजां। बोखानानै साफा नुयो। बे लांनाय माबानायावसो जादों बेयो गथ' जोनोम होनायनि जाया फिसाफोरना। रायजोआ होबाय जाहैबाय बेखौ बिथानखौ हिनजावखौ नङाबा हिनजावखौ हराबा गथ'खौ हरनांगौ। रायजोखौ हरा। बै हाबा जानाय। बिहामजो खालै ओमफ्राय बे सेंग्राखौ माने साफा नङालै ओरैनो आथा मैदा लिरथेनानै। आथा मैदान। बेसन होननानै। जादों एबार। नङाब्रा मोन मालाय मा जानो मालाय बिथान नांगौ होननासो होदो बेफोरदि माबा रायजोआलाय मा हमथाबाय थानांगौ जाखो हमनाङाथ' आरो नै दा गावनिफ्राय नों कुमार आगोनि बिराद गाज्रि थांनो थाङा नोङो थांगोन बोरदै होयो। बेरा खालामनानै दा रत्न मोनालाय माला खालायफिननो हानाय? रत्नमा बेलेगनिसो माथामबो। ना माबा सुनिल पाग्लानिया। अ सुनिल पाग्ला गसायाबो बेलेगनिब्रा। दायनो बिथङा बिदानाव फैबाथाय 2000 थाइसे ना 100 थाइसे भरियो फैबानो रायजो। माबा दङ। एम्बौ बुंला खोमालै। बायद'लाय। सुबलाबो मोनोब्रा दा सुबलाखौ दा थानाय रखम खालायबायना। जमायनो लाफिनदोसो। लाखानांगोन ना इयो। बहा दं बहा दं आरो नामा? बोरैबा मोजां हमथारबा सिथुनासो खारनांगोन नोंबो मालायनि दोननानै सोरबा एरनाबा आदैया एरनायगोन दा। डेन्जार आमेरिकायाव दं नामा? आमेरिकायाव साफा खोनायोना? माबा गैया इयाव बिथान गैया। थांस' थारस'। खन्थाम गैया इयाव। लाइभआवनो फैथारनांसिगोन नोंसोर बिदिनो बोबाय थानांसिगोन वास टाइम हागोन। बिखुनजोसो दोननोबा फैजागोन इयाव उन्दुनांगौबा। ओहो गंनै गंनैनि दाम ओरैबो मोनदो ओरैबो मोनदो। दाख्लैबो माथो 5 लाख ना मा होलांदोंनो जोंखौबो माबानानै एसे फैसा होनो हाया जों। बबाव थांलाय जालायथारदो साननैसोआ। फैसाया बारा दंना। हाजिरा बावलै हाजिरा। फैयासै थां। गान्दुलाय फैदो गान्दुला हेलिकप्टार। गिदिंगासिनो दंमोन नामा? बे गंनै बिलाइखौनो गारना खालायबाय खोमा। बे बिलाइखौनो खालायबाय गारनानै जना दसे रायलायगोन ना। मोजां खारगोनलै। लगैबाय नामा दुथु मेथाइ लानानै। बेबायदि माथो एसे गोबाव जालायखो। औ माबा बेगाव थिं लाना हैयो मानसिया। जोमोनि हिसाबै। थांलाय मानो गारनांगौ जाखो? स्रां स्रां आरो दा 1500 किल'मिटार मथा मथि जोमोनि आरो 20 35 किल' दंबावो। बेयो औवा माखाया। सिङाव फैदो। औवाया आलदायैना बारलांबाय दंलै ना बेना औवाया बारायलांबाय दं सिगां एखेयावसो बहुद बारायगोन ओरै फैनांगोन ओरै ओरै फैनांगोन नै ओमफ्राय ओरै बाराय थागोन औवा ओइलाय बै बारायदों औवा बुस्थुआ देन्जार बारायखायो। हाथाइखौ गोदान लानांगौ ओमफ्राय बख'ना दोनसै हालेवखांनाय लोगो लोगो। औवा रोदाफोर गोरा जाबाय। दैमा जानाय। खुरखाया खुरखाया। ओइ इसिना बेसे बेसे लागोन खोमा इसिना सोनाबानायखौ। बारा जाबायना। बारा बेखौबो गियो गथ'फोरा। खावब्लाव लोगो नांथारबाय एबार। मैयानो खावसेया थांबाय, खावसेया आरो बर' बाजार दं। मा? मा गाव गावनाय। नों गावनो बायोबा आयं एम्फौ। आयं आंनो नोंनियाव गाबाव एसे। मोन बालागि। गाबोन दिनैनिया जागौमोन खिन्थु सनिबारमोन। अखा दंलै बेखौथ' गान्दै गिदिर गाहायावनो। हाबावगोन जोमै जाखुदों मैया हादान बेलेगाव मार मोफ्लामदों। आदानावबो जाजोबदोंमोन बिदिनो प्रफाइल होननासो हामदों। जोंनावबो एसे गजबनानै थाइब्रै। थाइब्रै ओरैनो जलथाम। दामब्राया। बिखौ खारौ बारिजों खुबैग्रायानो फिसाजो उन्दैखौ साब्रै रखम होसोदो साथामखौबो फुङावनो फुङावनो जमा जायोबा। खोनासंथ्रा गथ'माखाबो फंसे बाथ्रा मानिया। दाउखौ बोखां खुगाजों खुगा दौलाय होननाय खोनाया। अया लोंनानै दोनदां हाजाराव जायगाया। अनलायनायसो जाबाय थाया। भुमितरनिसोमोन बुस्थुआ बेबो ओरै मोनगोन एकदम बिहामजोखौनो लाबोना होफैबाय। खालि आरो मा खमसे खमा दा नों लोंनानै थांनो होनबाय पलिटिक्स बुंदों। डाइरेक्ट बिदि। दखानाव दं। बिदि खालामो बिराद गावा। बेला साबार ना। गैया बुधबार नायसै ना। 아, 사본 드셔. 어? 마 사본 드. 칼라피 이거 큼신도. 이거 큼시다. जागोन जागोन मा खालामगोन नों? मिथुनानि मिथुन। सानबा लांनो नागिरबाय आरो बिनिखौ। ओरैनो थास्लायस्लाय। औ गथ' गथाय फिथारनांगोन होनना बुंनो हाबा गथ'ना थायो। लांगा बोराय दं बहा बुंलाय। बारा लोंबाथ' बबेयाव पिलपिलि मास्टार गोजा फैदों दा बिराद गेदेर माहाजोन गोजा दै सिङाव थाया फैसायानो फैसा खोथाबो। थांबा गैया नै ना। 5 लाख ना 10 लाखनि सोरबा फरायना ट्रेक्टरा फैबाय। थांबा एरियाव सांसुमा माइना इसोरो रेकारिं होयो गावसोरो लाब जायो। ओमफ्राय गावसोरनि होनानै सासे लोगोलै बिसोरो सांसुमा 5000 गाहाम होनांगौबा दा जयेन जानो। माबा मोनसे प्रब्लेम जाबा सहाय होयो आरो 4000 3000 नांना होयो दा। नोंसोरलाय खन्थायालाय बिथिंलाय माथो होदों? गेदेर खन्था दं। दाथ' मालायसो रायलायदों। नोंसोरो हात मारिनानै बथलसेयाव मालखौ जोंखौ नांलाया फाजिसो। बिराद साफा जाना दं दा। दिनाव 1 घन्टा 2 घन्टा होबाय मोनथारनांगौ नामा होनदों? मादबफ्रा बिदि बानायदों लाइभआवनो भिउस गैया थेवबो जोबोद होयो। फैसाखौ गारबानो जायो। थावथा मासेल' मा फैसा थांनायलै 2000बो थाङा थाङा 3000 गाहाम थाङा। लकडाउनाव दामनि दिनावनो लिटार 2000 ना मायाव लाबोदोंमोन आं। ओइ खामानि मावदों बाला जावफैदों बाला गैया सारादुनि 2000सोल' गोलैगोन दा। दैमागुरियाव अखा नागौलै। बेनो खामायानो। 120 लायो 10 थाखा लायो। जानाय थावनि धामायानो फालानै जायो। बोलोबा बाबसिन बुंनो हागोन दे। र' थै माला।